दिनै जोंनि आसामाव जा 6टा जौगासारनाय हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै खुद्रिसारनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंनि बड'लेण्डआवबो बै 6टा हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै बेनि हेंथायै फरायसाफोरा गोबां खुद्रिसारनाय हाबाफारि लागासिनो दङ। दिनै बयबो मिथिगौ जे बै जौगासारनाय 6टा हारिनो जुदि एसटिखौ होमारोब्ला जों बर'फोरा बा जों थाखानाय एसटिफोरा जोङो जेथिंबो जों डिप्राइभ जानो गोनां जागोन। सोलोंथाइ बिथिङानो जा, राजखान्थि बिथिङानो जा, साख्रि बाख्रि बिथिङानो जा, जों जेरैखिबो डिप्राइभ जानो गोनां जागोन। दिनै बैफोर बाथ्राफोरखौ जोंनि फरायफुबाय थानाय फंबाय बिनानाव बिथांमोना बुजिदों, हमनो हादों आरो गोसोआ बेनि थाखायनो गाबखांदों। जायनि थाखाय दिनै एसटि होनो नागिरनायनि हेंथायै खुद्रिसारनो गोनां जादों, धरना होनो गोनां जादों। नाथाय जोबोर दुखुनि बाथ्राया बेसो, जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि राजखान्थि गोरों ओंखारबाय जे बिथांमोननि खुद्रिसारनाय, बिथांमोननि धरना होनायखौबो दिनै राजखान्थिजोंसो सरजाबफाबाय। ओरैबायदि दुखु गोनां बाथ्रा। मा बिथांमोना दिनै गावसोरनि मोनथायनि थाखाय दिनै आवाज होनो मोनला नामा? बेबो बिथांमोननि थाखाय दिनै राजखान्थिसो जाबाय नामा? दिनै बिथांमोना माबा मोनसे थांखि लानानैसो बिथांमोना दिनै इउनिभारसिटि फरायदों। दिनै बिथांमोना माबा मोनसे थांखि लानानैसो दिनै कलेज फरायदों। जुदि गाबोन सबनिया बै 6टा हारिनो एसटि होनानै होमारोब्ला बिथांमोननि जा सिमां नुनानै कलेज फरायनाय, बिथांमोननि जा सिमां नुनानै इउनिभारसिटि फरायनाय, बेफोर मोनसेबो जाफुंनाय नङा। बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो मिथिगौ। थेवबो मिथिनानैबो दिनै नोंथांमोना गावबा गावनि राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय मानो बारे बारे बिथांमोनखौ दिनै राजखान्थिजों सरजाबफानानै दिनै बिथांमोनखौ मानो गोसोआव दुखु होनो सानखो? दिनै धरनाया जोंनि बड'लेण्डआवल' जायाखै, दिनै धरनाया जोंनि बिटिसिआवल' जायाखै, दिनै धरनाया पुरा आसाम नाङैनो जादों। अब्ला बै बिथांमोनखौबो नोंथांमोना बुंगोन नामा कि बिथांमोनाबो सोरनिबा थुज्लायनायाव धरना होदों बा सोरनिबा राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना धरना होदों? नोंथांमोना बुंगोन नामा?